जफादं गोजौ फरायसालिया 2025 मायथाइनि उनाव थैनायनि लामायाव। सोरखारा फोसावदों साफ्रोमबो गथ'फोरानो गुनगोनां आरो गोग्गो सोलोंथाइ मोनथारनांगौ होननानै। नाथाय सासे फरायसानि सोलोंथाइ लानाया सासे फोरोंगिरिनि अनगायै आद्रा। बाक्सा जिल्ला मसलपुर सोलोंथाइ खोन्दोनि सिङाव थानाय जफादं गोजौ फरायसालि, बे फरायसालिखौ सोरखारा थांनाय 2017 मायथाइयाव सनितपुर गुदि फरायसालि, जफादं इन्दिरा गान्धी एमइ स्कुल आरो जफादं हाई स्कुल गंथामखौबो सरजाबनानै गंसेल' खालामना होनाय जादोंमोन। मख'जाथावदि बे फरायसालियाव गासै फोरोंगिरिफोरनि मासिया 8था दं। बिनिनो दायो गोबां फोरोंगिरिफ्रा आजिरा लानाय आरो अबथिरा जिउ गोमालांनायनि थाखाय मोन 8 मासिफोरा दायो लांदां जानानै दं। फरायसालिनि फोरोंगिरि बिरेन्द्र बर'आ मोनथिहोनाय बायदिब्ला दायो गोनोखो आरो सानखान्थि आयदानि फोरोंगिरि गैयैनि थाखाय गावसोरनि सिपिनि रांखौनो खांलायनानै 5,000 रां बेथन होनानै गुबुन फोरोंगिरि थिसनथाइ होब्रबनो गोनां जादों। लोगोसे बिथाङा फोरमायबावनाय बायदिब्ला 2025 मायथाइसिम बे फरायसालिनिफ्राय गोबां फोरोंगिरिफ्रानो आजिरा मोनबावगोन आरो जुदि सोरखारा 2025 मायथाइनि सिगांनो लांदां जानानै थानाय मासिफोराव फोरोंगिरि थिसनथाइ होआ, बे फरायसालिया थैलांनायनि लामायावसै होननानै रोखा फोरमायो। बेनिखायनो बिथाङा जफादं ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफोरनि गथ' गथायफोरनि इयुन जिउ दानायखौ नोजोर बोनानै बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ थाबैनो लांदां जानानै थानाय मासिफोराव फोरोंगिरि थिसनथाइ होनानै फरायसालिखौ फोथांनानै लाखिनो गुरै खावलायहरो। आङो बड'लेण्ड बुब्लिनि रादाब बुथुमगिरि बिथांनिसिम आं साबायखर होबाय। बिथाङा मिथिनो लुबैदों दि जोंनि फरायसालिया मा। जोंनि फरायसालिनि मुङा जाबाय जफादं हाई स्कुल आरो बे फरायसालिया 2013 मायथाइयाव प्रभिन्सियेलाइज जायो आरो 2017आव सान्तिपुर एलपि स्कुल, जफादं इन्दिरा गान्धी बड' एमइ स्कुल आरो जफादं हाई स्कुल बे मोनथाम फरायसालिजों लोगो नांनानै एमालगेमेसन जायो। आरो बेनि उनावहाय जों टटेल सेंसन पस्टखौ जों मोन्दोंमोन 18 जोन मोनदोंब्ला बेनि उनावहाय जोंनिया 2019 मायथाइनि भितराव जोंनिया 8 जोन फोरोंगिरिफोरा रिटायार जानानै थाङो। दा 18 जोननि भितराव जोंनिया जुदि 8 जोन थांबायब्ला जोङो 10 जोन फोरोंगिरि जोङो बा 10 जोन फोरोंगिरिया दा खामानि मावगासिनो दङ, इनक्लुडिं हेडमास्टार। माबायदि माने थासारिनि मोगा-मोगि जानांगौ? बेबायदि थासारि होननानै बुङोब्ला आसलते जोङो दा जिहेतु बिएससि फोरोंगिरि सानै दंमोन, बे बिएससि फोरोंगिरि सानैया जिहेतु बिसोरो एक्सपायार जालांबाय, थैलांबाय। गतिके बे थैलांनायनि उनाव जोंहा फरायसालियाव थारमाने गोबां माने उसुबिदानि सम्मुखीन जों जानो गोनां जादों। दा बेखायनो मेथ्स टिचार आरो साइन्स टिचार जिहेतु गैया आरो ओरैनो जोंहा 8 जोन फोरोंगिरि गैया। बे 8 जोन फोरोंगिरि गैयैयाव जोङो से थाखोनिफ्राय जिहेतु से थाखो माने से थाखोथ' नंला, क श्रेनिनिफ्राय जिहेतु 10 थाखोसिम जोङो फोरोंनांगौ। गतिके जोंहा गोबां उसुबिदा जादों। फोरोंगिरिफोरा थारमाने जिरन गैयै कन्टिनिउवासलि जों क्लास खालामनो गोनां जायो। गतिके बेवहाय मेंगुलांनाय बाथ्रा जायो आरो बेखिनियानो। गतिके जोङो क्लास मेनटेन खालामनायाव जोंहा गोबां उसुबिदा जादों। दा 8 जोन फोरोंगिरि गैयिनि थाखाय जोङो गोबां खस्थ' खालामनो गोनां जादों। आरो दा मोनसे खोथाखौ आं बुंदों जे जोङो फोरोंगिरिया जिहेतु मेथ्सनि गैया, बेखायनो जोङो जोंनि ओनसोलनिनो सासे बिएससि गथ'खौ जोङो गेस्ट टिचार हिसाबै जोङो 5,000 मान्थलि बिदि होनानै जोङो एनगेज खालामदों बोसोरसेनि थाखाय। बेनिफ्राय बिएससि फोरोंगिरि गैया साइन्सनि कारणे, गतिके जों पिइउसिजों जों मेनटेन खालामगासिनो दङ। एमइ स्कुलाव दा पिइउसि मास्टार दंमोन, दा पिइउसिया दा 9, 10, 8 साइन्सफोरखौ फोरोंनो गोनां जानानै फैदों आरो। नोंथांनि जि फरायसालि बेवहाय गोबां फोरोंगिरिनि जि पस्ट लांदां जानानै दङ, बे लांदां जाना थानायनि थाखाय बिटिसि सरकार बा आसाम सरकारखौ मा खालामनो सानो? दाथ' जोङो बुंबायानो दोङो आरो जिहेतु बिटिसि सरकार, आसाम सरकार बिथांमोनाथ' मिथिदों। मानोना जोङो एकेबारे बोसोरसेयाव जों खनब्रै खनबा जों भेकेन्टखौ होबाय थानो नांगौ जायो। दा बेथ' डिरेक्टरनिफ्राय आइएसनिफ्राय डिरेक्टरनिफ्राय बियो स्टेट लेभेलावबो बियो हिसाबा सहैबाय थायो। आजिखालिथ' डिजिटेल मुगा, गतिके बिखौ बिसोर नुबाय थायो। नाथाय बिथांमोना मानो टेट फाथियाखै, मानो एपइन्टमेन्ट होआखै, बिनि सायावसो जोंहा मोनसे सिन्था जानानै फैदों आरो। दा बेखायनो जों खावलायदों बिथांमोना टेट फाथिनानै बा माबा मोनसे खालामनानै माने
बेफोर भेकेन्टफोरखौ फिलआप खालामनांगौ जों बेखौ अनुरद खालामदों जोंथ' गभर्नमेन्टखौ बुंबायानो दं जेरै जोंनि लकेल केन्डिडेट माबाफोरखौबो जोङो जिहेतु माने जोंनि सरकारनि संगठनल' नङा संगठनबो खायथ' सभाखौबो बुंदो डिस्ट्रिक्ट खायथ' सभा बुंदो बेनिफ्राय जोङो एबसुखौबो बुंदो आं नै बावैसो एबसुखौबो बुंखांबाय आरो लोगोसेनो जोंनि जिथु काउन्सिलनि बिगोमा बिथांमोनखौबो जों बुंदों जों MCLA फोरखौबो बुंदों जे बिथांमोना माने दा पर्याय गैथ'आसो होननानै आंनि सिगाङाव बुंदों आरो गतिके बेखौबो बुंदोंमोन आं जे जायखिजाया माने रिकुवेस्ट खालामदोंमोन जों जाहाथे जरा मारिनो थाखाय अभाबखौ जरा मारिनो थाखाय फिक्स पेआव सोरखौबाफोर नियोग होयोबाबो मोजां जायोमोन नामा होननानै जों बुंदोंमोन नाथाय बिथांमोना दा हाथ'वा होननानै बुंदों आरो बेखिनियानो सोंलु जादों जे 2025 मायथाइनि भितराव जोंनि फोरोंगिरिफोरा 7 रिटायार जाबावगोन 7 रिटायार जायोब्ला जोङो दा जोङो टटेल जों थाहैगोन जों अब्ला 6 जन थाहैगोन आरो 6 जन थाहैयोब्ला जुदि गभर्नमेन्टआ जुदि बै समहालागै जुदि एपइन्टमेन्ट होआब्ला अब्लाना जोङो 1 थाखोनिफ्राय 10 थाखोसिम जोङो 6 जन फोरोंगिरिया फोरोंनो हानाय नङा आरो जों निजेयो फैसाखौ होबाय थानानै जों टिउटर फोरोंगिरिबो लाबाय थानो हानाय नङा मानोना जोंहाबोथ' न'खर दोङो ना बेखिनियानो आरो बेखायनो जोङो आसा खालामदों गभर्नमेन्टआ तुरन्ते थारमाने जोंनि बे अभाबखौ फिलआप खालामनांगौ माने फोरोंगिरि थैसिगोन बेथ' एखेबारे माने हुबुहु बाथ्रा आरो थारमाने फोरोंगिरि गैयाब्ला जोंनि फरायसालिया जोंनि मेगन सिगाङावनो जौगाबोदोंबा जोंनि मेगन सिगाङावनो गोमालांसिगोन जों सानो 22 आरो माने 1निफ्राय जोङो 8सिम जों गैया खालामनांगोन जों हाइ स्कुलखौ लाखिनांगोन आरो जों 6 जन जों हाइ स्कुलखौ लाखिनांगोन आरो होमबाना जों LP आरो MEआ जोंना गैया जागोन अब्लाना गथ'फ्रा जोंना बन्चित जागोन आरो इनिफ्राय जोंनि गथ'फ्रा 10 किल'मिटार 15 किल'मिटार गोजानाव फरायहैनांगोन आरो दा बिनि थाखाय जोङो गभर्नमेन्टखौ रिकुवेस्ट खालामदों जाहाथे फोरोंगिरि थिसनो बेखौ जों खावलायदों आरो गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइकगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 6300399187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन